हे लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेब बरायहरबावबायदि आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै। स' लोगोफोर बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मिन्थिबाय थानो थाखाय नोंथांमोना आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनै लेहार फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्डाराव दिहुनजानाय मोनसे आपकामिं मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैदों लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर लेहार फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्डाराव जोंहा गोमाबाय मोनसे आबुं मिउजिक भिडिअ रिलिज जानो थांगासिनो लोगोफोर। स' लोगोफोर बे मिउजिक भिडिअ जों गुबै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि मुंदांखा एक्टर्स बिथांमोन सिद्धार्थ बर' आरो पुजि बसुमतारी लोगोफोर। स' नोंथांमोनाबो आंबादिनो भिडिअखौ नायनो एक्साइटेड जाना दं जानो हागौ लोगोफोर। सोर नायनो एक्साइटेड जाना दं भिडिअनि कमेन्ट बक्सआव फोरमायहरबानो जाबाय दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानो हागौ। स' भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर।